हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेबि चेनेलाव बयखौबो बरायनानै लाबाय। आं दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ नायबा बुजिगोन लोगोफोर। बिदिब्ला नायदो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम। सिटेल बाजार लोगोफोर, सिटेल बाजार। फुजानि ड्रेस नांगौबा लांफैद'। दुर्गा फुजा, लोक्षि फुजा मेलानि नै बायनोबा किलु फालु मोजां गस्ला, दामि दामि। मोजां मोजां। लंपेन्टफ्रा लोगोफोर लेडिसनि ना माथो बेफोरलाय? दामि दामि जोब नै। गस्ला सार्ट नै ओरै दङ। $149। हिन्जावफोरनि नै मोजां मोजां मजा मजा। दामा नै $649। आयो रे मा। गस्ला लाबाय लोगोफोर नै गांसे, गाबोन समफोरनिफ्राय गाननो। बावबो बेसेथार माथो। समायगोन ना समाया लोगोफोर आङो बिजों? समायोबा कमेन्ट खालामबानो जाबाय। किलु फालु मोजां मोजां लोगोफोर फुजानि, दुर्गा फुजा, लोक्षि फुजानिबो लांफैनो हागोन सिटेल बाजाराव गसाइगाव। $349 बिनि दामा लोगोफोर, $349 प्राइसआ। $349। $349। এইবাৰ দুৰ্গা পূজাত ষ্টাইল বজাৰৰ লেটেষ্ট আৰু ট্ৰেণ্ডিং কালেকশ্যনৰ সৈতে আপুনি হওক শ্ব'ষ্টাপাৰ। ষ্টাইল বজাৰ, য'ত আছে সৰু ল'ৰা ছোৱালীৰ বাবে বিশেষ টি চাৰ্ট $149 টকা, প্লাজো $399 টকা, কুৰ্তা ছেট $799 টকা আৰু জিন্স লাইট $49 টকা, টপ $199 টকা। 2000 लाखै लाखै लादो लादो खोमसिथिंलाय एसे लानांगौ। थाबथालायोसो माथो। बायहोब्रा ओमफ्राय बायहोनांगोन आं। बायना लांनांनाय बिदि मोजां लादो लादो लादो। बिदि फुदुंनाय
दायो नै लोगोफोर दिनैहाय गसाइगाव टाउनाव गिलु फालु बेहेर मानसिफ्रा फुजा मेलानि गिलु फालु ड्रेस बायनाय गानग्रा जोमग्रा गिलु फालु बेहेर जादों दिनै एरायबाबो एरायख'नो हाया लोगोफोर। दा आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखिसै लोगोफोर। आंनि बे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो माखासे ड्रेसफोरखौ आं खिन्थानाय जाबाय लोगोफोर। दा दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर। जायफ्रा चेनेल गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोफोर।